खादा लोगोफोर नै जेबो मोनखाया सिआइ सिबना मानसिया देन्जारसो फानफुलियाथ' फाग्लि जाखायो जाहैदों बेखौ नुला देन्जार सयथिबो फाग्लासो नै मानसिफ्रा बेखौ रेजेंदों 2.5 मन खरि दङलै बस्था मोनसेयाव फाग्लासो देन्जारसो नुवाखै आंलाय गिबायसो दे लोगोफोर एसेनोसै नै लोगोफोर नै माबायदि फालबान नै जोङो सिआइ सिबमा नै महनैखा फाग्लासो मानिनांगौलै जेबो मोनखाया आं 10-15 केजिया ओरैनो थाखायो नालाय बेखायनो देन्जारसो लागावखायोलै लोगोफोर मारा होदोंमोन बिथांनिनो सिआइ सिबनि ओमफ्राय हायेर जाफैदोंमोन आं ओमफ्राय दा हाबाय नालाय एसे माबा खालामबाय आरो कम'डि साइज लोगोफोर दे लोगोफोर दे एसेनोसै